गिबियावनो आङो मिडिया नोंथांमोनखौ हामबाय होनग्रोयो। दा जोंनि दिनैहाय चिरां जिल्ला हिसाबै जों मानो धरना कार्ज'सुचि लानो गोनां जादों। जोंनि पार्टिया जाबाय आम आदमि पार्टी। जों अकल इन्डियायावनो जोंनि जे अरबिन्द केजरिवालआ दा सरकारखौ लाबोनो नागिरदों। बे जाबाय जोंनि इन्डियायावनो फार्स्ट आरो बयनिख्रुइ साबसिन सरकार होननानै जोङो मिथिगौ आरो बयबो मिथिगौ। जेन जोङो ससियेल मिडिया हिसाबै जों मिथिगौ आम आदमि पार्टिया जोंनि भारताव बयनिख्रुइ साबसिन आरो मोजांसिन होननानै। दा बेनो जोंनि आसामावबो बिदिनो भारतनि जे दा सोलिगासिनो दं बिजेपि सरकार, बे बिजेपि सरकारा बिराद फुरिया, बे जाबाय मिसलिया थगायसुला मोनसे पार्टि बियो। दा गावसोरनि बिजेपि पार्टिया साबसिन होननानै दा पाब्लिकखौ अयनाय खालामगासिनो दं, सोबख'गासिनो दङ बिथांमोना। दा कारेन्टनिफ्रायनो जोङो मिथिगौ कारेन्टआ जाबाय 2019आव 4.55 पार इउनिट, नाथाय दायो मा देखायदों बिसोरो 2022 आरो 23आव इउनिटआ जाबाय 5.3 होनब्ला बेसेबां बारायखो? जितु बोसोरसे बोसोरनैयावनो बिदि इउनिटआ हाइ रेट जायोबा, बारायलांबाय थायोबा जोंनि गोरिब दुखिया बा जोंनि बिपिएल बा सोरबा जोङो 1000 इउनिट बाहायो पार मान्थ, होमब्ला जों मारै होनो हालायखो? गतिके जोङो बिजेपि सरकारखौ जोङो नैबे फैगोन समाव जोङो 2026आव आउट खालामगोन जोंनि आसाम आरो भारतनिफ्राय। गतिके जोङो हुमखि होयो बिजेपि सरकारखौ। गतिके जोंनो जे मोनसे प्रस्टिटुसि होदोंमोन, फ्रि अफ कस्ट कारेन्ट बिलखौबो होगोन, फारफ्रोमनिफ्रायबो होगोन होननानै बुंदोंमोन, नाथाय जोंनि पाब्लिकखौ दिनै हायरान खालामना होबाय। गतिके जोङो हामजायाखै आरो साफ्रोमबो पाब्लिकफ्रा हामजानाय मोनाखै। गतिके जों नैबे आसामावनो होन भारतावनो होन जों बयबो पाब्लिकफ्रा जगदान जानो होनना फैगासिनो दङ। गतिके जों वेलकाम खालामो, गासैबो फैनानै जोंखौ जगदान होनांगौ। गतिके जों बिजेपि सरकारनिफ्राय जोङो उदां थासारियाव थानो लुबैदों। बेबायदिनो जोंखौ माबायदि खालामदों? एनआरसिनि मोनसे इस्यु खालामनानै बिथांमोना राजनिति बा राज खालामगासिनो दं। एनआरसिया जाबाय मोनसे जोंनि भारत नागरिकमोन, नाथाय एनआरसि खालामनानै बिथाङा जोंनि रेशन कार्डनिफ्राय बन्सित खालामदों, सोरबा एकाउन्टनिफ्राय, सोरबा अफिसियेल कार्ज'खुसिनिफ्राय गासिबो बन्सित खालामना दोनबाय। एनआरसिया मोनसे जोंनि थाखाय एनिमि होनजायो। गतिके एनआरसिखौ बिसोरो पलिटिकेल खालामनानै जोंखौ पाब्लिकखौ बिराद गाज्रि अबस्थायाव खालामना दोनबाय। रेशन मोननांगौखौ मोनहोआसै। बेबायदिनो जोङो बिजेपि सरकारखौ जों आउट खालामनो जोङो नाजागासिनो दङ। दा बेबायदिनो जोङो नै साख्रियालनि बेलायाव जाय मानि एमप्लयमेन्ट खालामगासिनो दं, एनपिएस बिथांमोना मोनो दा, नाथाय बिसोरनि लाइबिलिटिया मा जागोन? दिनैसिम बिसोर पेन्सन मोननायनि खुनु अल इण्डियान जितु साख्रि मावगासिनो दङ जाय इमप्लयमेन्ट बिथांमोनहा दिनैसिमाव पेन्सन लाइफखौ मोननो थाङाखै। दा बिदिनो जों बुंनो थाङो जिएसटिआ मोनसे जोंनि थाखाय मोनसे बिराद गाज्रि। जिएसटिआ गोदो गैयामोन, दा माने जिएसटि फैगोन।